हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि अन्जन बर' इउटुब चेनेलाव अननाय आरो सिबिनाय बावहरग्रोनाय थाग्रोबाय। तो लोगोसे आरो आंनि मा होनो अन्जन बर' फेसबुक पेजनिफ्रायबो नोंथांमोनखौ फिन माने गोसो गोरबोजों माने बरायना लाग्रोनाय जाबाय। तो लोगोफोर, जोंनि गामियाव एक्स गावबुरामोन आरोना। तो बिथांनि माने न'खराव माने दिनैनि समाव माने एक्स गावबुराखौ तारमाने मा होनो सारादु माने रायजो राजाखौ लानानै मोनसे तारमाने बिथांनि माबाखौ दिनै माने बिदाय होनाय जाबाय आरोना। गासै रायजो राजाखौ लानानै माने ओंखाम बोथिसे जाहैनायजों लोगोसे तो दिनैनि सारादु बिथांनि आत्माखौ तारमाने गोजोनै सुख सान्तियै थाहैनो थाखाय दिनै माने बिदाय होबाय आरोना रायजो राजानिफ्राय। तो जों आंनि माने एसे बेखौनो माने ब्लग भिडिअ लानाय जादोंमोन आरोना। बे ब्लग भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम आंनि चेनेलखौ माने भिडिअखौ नायलांबाय था, अब्लानो माबायदि खालामदों माबायदि भिडिअखौ लानाय जादों आरोना, अब्लासो नोंथांमोनाबो बुजिस'नो हाजोबगोन। तो लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलखौबो माने जायफोरा माने आंनि चेनेलाव गोदान बिथांमोना मा होनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे बेल आइकनखौ अलाव थुनानै ला, मानोना आंनि गोदान भिडिअफोरखौ माने थाबैनो मोनफुंलांनो हायो। तो लोगोसे जोंनि मा होनो जायफोरा माने भिडिअखौ जोबजासिम नाया, अब्ला बिथांमोना गासै माने माबाखौ मिथिस' हाजोबनाय नङा। माने माखासे माने बाथ्राफोराव माखासे भिडिअफोरखौ नायनानै बुजिस' हाजोबनाय नङा आरोना। तो बेनिखायनो जोबजासिम जादोंब्लाबो जायाखैब्लाबो नोंथांमोना माने बे भिडिअखौ आंनि एसेब्लाबो नायनानै मोजां मोनोब्ला माने फुल भिडिअखौ नायोब्लासो मोजां मोनगोन माबायदि जादों जायाखै, नङा होमब्ला? आरो जायाखैब्ला नोंथांमोना एसेब्लाबो माने आंनो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय आरोना। आंबो चेनेलाव गोदानसो, तो लोगोसे आंबो माने भिडिअखौ बिदिनो लाबाय थायो आरोना। नोंथांमोननि गेजेराव जुदि भिडिअखौ जादों जायाखै नोंथांमोना माने कमेन्टआव फोरमायहरब्लासो आंबो थारमाने अबे जायाखै माबायदि जायाखै माबायदि लानांगौ नोंथांमोना फोरमायहरोब्लासो अब्लासो आंबो माने इयुनाव माने जौगालांनो हागोन। तो नोंथांमोननि गेजेरजोंनो माने हेफाजाब एबा मदद होयोब्लासो आंबो जौगालांबाय थानो हागोन। तो लोगोसे आंनि बुंनाया बेखिनियावनो आं दोनथ'नानै, आरो लोगोफोर आंनि भिडिअआ एसे गोलाव, दिनैनि भिडिअआ एसे गोलाव जादों आरोना। नोंथांमोना बेखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं आंनिफ्राय अन्जन बर' इउटुब चेनेलनिफ्राय आरो लोगोसे फेसबुकनिफ्रायबो आं नोंथांमोनखौ माने गोसो गोरबोजों फिन माने बरायहरनाय थाबाय। थेंक इउ लोगोफोर, आगोलनि भिडिअखौ नायलांबाय थादो।
जायाखैसो बियारानो जायाखै गायनोल' सोंबाय बेदर एरगासिनो बिथाङा नाय ओंखाम रानदिसलै बिथाङा हाबा खारजोब्ला माने ओंखाम संनाय बेदर संनाय बेबायदि आरो नै लागाय बेदर एवगासिनो बियो संगासिनो दङ नाय बे अमा बेदर 10 थालि अमा बेदर माने संदों आरो ना बेबायदि 10 थालि संबाय आरो थ' लोगोफोर नैथिंबो बायदिसिना रोखोमनि दैयाव ना एवोनो नाया माने थावखौ गुदुं खालामगासिनो दङ आरो नैबे दालि ना दालि ना बियो दालि बे आदाखौ नायनो र' जोंहानि आदाखौ हेलौ आदा मा खबर ओंखाम संना माबायदि मोनदों मोजां ना बरिया ना फाय मोजां जादों नामा मोजां नङा दे आदा वा जोंहा नैबे जावायसो नैबे आरो जावायसोआबो ओंखाम संगासिनो वा जावायसो बिराद मोजां जादों ओंखाम संना मोजां नांदों हाय फाय आरो ओरै बायदिसिना दङ ओरै नायनोसै ओरै नायलांबाय थानाय मा दङ मा आइटेम खालामदों जोंनिया बेहाय नाय ओरै ना बासिगासिनो दङ नाय नैबे नाय आइ खालामनोसै मा बुङो खैथालि जाखो बे ना संनाया खैथालि जाखो थालिब्रै नैबे नै अमा थै सुपारि अमा थै नैबे बेयाव तरकारि दङ भाजा आरो नायलांबाय था ओरै ओंखामा ओरै जागासिनो दङ ओंखाम जाबाय लोगोफोर ओरै माखासेफोर दङ आरो दालि दङ बायदिसिना रोखोम दङ आरो ना ओरै तरकारि दङ ओरै थ' नायलाय बिथांमोनानो हेदा सोर नोंसोरनि ओंखाम संग्रा हेदा सोर मागोना बोरै मागोन मोजां बोरै आदा दिनै नोंसोर ओंखाम संनानै बेसेबां थालिनि बाजेट जादों नैयाव बाजेटआ दालिया 6 थालि आरो अमा बेदरा 4 थालि आरो ओमफ्राय निरामिस थालिथाम आरो मा आइटेम लादों ना थालिनै ओमफ्राय आइटेमा बहुद दङ आरो ना आइटेमा बहुद थै सपारि बेनिफ्राय दा नोंथांनि स्टाफफोरा खैजनसो दङ जोङो 14 जन दङ ओमफ्राय मा होनो मोजाङै संनो हादोंना बिसोरो नोंनि स्टाफा मथा मोजाङानो जादों ना आदसा थेंक इउ बिदिनो हागोन दे नाय नैबे खाजि लेंगासिनो दङ बेहाय नाय खाजि लेंग्राफोरखौ नाय नाय ओरै लेंगासिनो दङ ओरै वाव मोजां सुना दे मोजां सुना मोजां सु खाजिफोरा मोजांनोसो मा बुङो बाजिया माबाफोर बुंगोन नामा एगारनांगोन दे खिन्थु मायाव एगारनांगोन गाज्रि हानायखौ हगारनांगौ इउटुबाव एगारनांगौ भाइरेल खालामना नांगौ आरो ना दे हनै बिसोरखौ नाय जागासिनो खननै खनथाम जागासिनो दङ नाय मा बुंदों खनथाम जाबाय आंनिया जागासिनो दङ नाय खनथाम खनब्रै गाहाम जायो बिसोरो नायलाय आंखौ गारनानै जाबावदोंसो बिसोरो नाय गारि जाबावो लोगोफोरखौनो माबायदि जागोन आं जाबावाखैसो लोगोफोर नायनाय आं जानो थांबावाखैसो आं माने गारि जादों आरो ना बिसोरो नायला आंनो जाबावाखैसो गारि जाबाय थादों Mas
नासो जाबाय बेदर जायाखै बेदर जायाखै बेदर जाया आरो मा नांगौ आसार नांगौ नामा आसारखौ ना आसार लाबाखै ओइ आसार लाबो नोरै आसार लाबो